बेथ' अयनाय जागोन आं बुंदों दानि जुगावहाय बेबायदि बुलाय सोलायजों जेबो जाया आरो रायजो राजाया बेखौनो बुंबाय थादों आरो हांख्रायबाय थादों जे जोंनो मोनसे डेम'क्रेटिक माने अधिकार नांगौ दा बे अधिकारखौ जोङो सान्थि सुक्ति खालामनायजों लोगोसे गासैनोबो जोङो मोनसे डेम'क्रेटिक राइट्स जोङो बेखौ होनाय जाबाय बयबो मोजाङै भट होनो मोनगोन आरो बयबो सान्थि भाबै जों भट होनो मोनथों बेखौहाय रायजो राजा आसा खालामो दिनैनि दिनाव जुदि बिदि खालामदोंब्ला बे जाय पार्टिया खालामदों बे माने पार्टिखौ रायजो राजाफ्रा जोगारखागोन आरो बेयो टटेल एक्सेप्टेबल नङा दा बेनिखायनो आं बेनि सायावहाय स्ट्रंलि बुंगोन जे बियो अयनाय जादों आरो जों बुलाय सोलायजों जों माब्लाबाबो रायजो राजाखौ जोङो लाबोनो हाया आरो रायजो राजानि गोसोखौ जों माब्लाबाबो बिदि जय खालामनो हाया रायजो राजाया दिनै डिसिसन लाखाबाय चइस खालामबाय जेरै BPF खौ 15 बोसोर रायजो राजाया दोनदोंमोन अननानै दिनै मोनसे जोंनि गेजेराव 20 जानुवारि 27 तारिखआव जे जोंनाव मोनसे लेन्डस्लाइड चेन्ज जादों बे चेन्जआ जाहैबाय सान्थि बेखौ लानानैनो दिनै रायजो राजाया मिजिं थिदों बे ओनसोलावहाय जाय दैदेनगिरिफोरा दिनैहाय मोनसे सान्थि परिबेस लानानै फैदों बे सान्थि परिबेस लाबोग्रा लिडार जाय बिथांमोना दिनै जोंनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथां आरो गासै दैदेनगिरिफोरानो बेयाव दं हिसाबै बिथांमोना दिनै UPफोरखौनो देरहाहोनांगौ आरो बिथांमोनानो खेबसे खेबनै नङा खेबथाम बेबायदिनो दिनै देरहाहोनायनि बा सरकाराव लाबोफिननायनि बिथांमोना नाजाबाय खुनु रोखोमनि हिंसाखौ जोङो सापर्ट होआ आरो बेबायदि हिंसा जाहाथे जेरावबो जाया आं बेखौनो खावलायो